बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। आसामाव पुलिसा पिस्तलजों लोगोसे सानै सेंग्राखौ हमनो हादों। बकाजाननि कटखटी पुलिसा पिस्तलजों लोगोसे सानै सेंग्राखौ हमदों। बकाजान एसडिपि अजन दास, बरबथार सिआइ भुपेन कलिता आरो कटखटी असि मोब्लिक ब्रह्मआ अपारेशन खालामनानै पिस्तलजों लोगोसे सानै सेंग्राखौ हमनो हायो। बकाजान पुलिसा मोनसे जर'खा खौरांनि सायाव बिथा खालामनानै कटखटीआव थालासि खालामनायाव सलमान खान आरो सहिल खान मुंनि सानै सेंग्राया पुलिसनि आखायाव हमजायो। हमजानाय सहिल खाननिफ्राय गंनै पिस्तलजों लोगोसे 7 राउन्ड गुलि बोखांनो हायो। बे पिस्तल गंनैखौ फाननायनि थाखाय लाबोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ। उत्तर प्रदेश आरो जयपुरनिफ्राय आसामनि 4 हिनजावसाफोरखौ बोखांदों। आइजो फालांगिरिनि आखाइनिफ्राय बोखांनो हादों सयगावनि 4 हिनजावसाफोर। सयगाव पुलिसा उत्तर प्रदेशनि गोमती नगर आरो राजस्थाननि जयपुरनिफ्राय हिनजावसाफोरखौ बोखांनो हायो। हिनजावसाफोरा सयगावनि माजगुमिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। सयगावनि एजाहार आली मुंनि सासे सुबुंनि अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसनि मोनसे सिखाव सोलोंनि मददजों अपारेशन खालामनानै हिनजावसाफोरखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि 1 जुननिफ्राय गोमानानै दंमोन बे हिनजावसाफोरा। बिनि सिगां गुबै दायनिगिरि जयतन नेसाखौ सयगाव पुलिसा हमनानै जेलसिम दैथायहरदोंमोन। थामथियाव दङ। क'क्राझाराव सासे सुबुङा गावखौ फोजोबस्रांना लादों। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय मागुरमारि साहा बागानाव सोमोनांथावै फांसे बिफांनि दालाइनिफ्राय बोखांनो मोनदों सासे सुबुंनि गोथै सह'। फासि नांनाय थासारियाव बोखांनो मोननाय सुबुंखौ मागुरमारि गामिनि थागिबि 36 बोसोर बैसोनि करुणा राय होनना सिनायथिनाय जादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गावनो गाव जिउ फोजोबना लानायनि सन्देह। मख'नो गोनांदि थांनाय दानसेनि आगोलावसो करुणा रायआ दुलु बर्मन मुंनि सासे आइजोजों जुलि जादोंमोन। ब्रैथियाव दङ। जौसिन बिजिरसालिया 12थि थाखोनि फिथाइखौ फोसावनो रायजोनि गासै बर्डफोरखौ बिथोन होदों। महामारी कर'ना भाइरासनि थाखाय हादरनि गासै रायजोनि बर्डफोरानो 12थि थाखोनि जोबथा आनजादखौ बोखांना होनाय जादों। बे समाव जौसिन बिजिरसालिया गासै रायजोनि बर्डफोरखौ 31 जुलाइनि गेजेराव 12थि थाखोनि फिथाइखौ फोसावना होनो बिथोन होदों। जौसिन बिजिरसालिया जाय हादरसाफोराव दासिम इन्टारनाल एसेसमेन्टनि स्किम थियारि खालामाखै बिसोरनि थाखाय 10 सान सम होनाय जादों। मख'नो गोनांदि जौसिन बिजिरसालिया गासै रायजोनि बर्डफोरनि बादिनो एखे रोखोमै अनजिमा थि खालामनानै होनो हानाय नङा। जौसिन बिजिरसालिया दिनै बे बाथ्राखौ फोरमायना होदों। बाथियाव दङ। सानै बिब' फंबायनि दुखुनांथाव जाथाय। खोला कामरुपनि सयगाव बियाबनि माकेली गामिनि हिमाक्षी बर' आरो राहुल बर'नि जिउआव साग्लोबफैदों जोमै। 4 बोसोरनि सिगां बिमाया गोमानायनि उनावनो बिबान लाबाय थानाय बिफाया कर'नायाव गाग्लोबजानानै अबथिरायै जिउ खोमाना लानो गोनां जायो। जायनि जाहोनाव लामा आन्दायनो गोनां जादों बिब' फंबाया। खमैबो 28 बोसोर बेथन मोनालासिनो फोरोंगिरि मावबोनाय रबिन बर'आ सातगाव आन्सलिक गोजौ फरायसालियाव बिबान बानथ'नाय गाहाय फोरोंगिरिमोन। रबिन बर'नि गिबि फिसाजो हिमाक्षी बर'आ मेट्रिक आनजादाव मोननै आयदायाव लेटार मोननानै उथ्रिसारना दासान्दि सयगाव कलेजाव फरायगासिनो। गुबुन फारसे फंबाय राहुल बर'आ थाखो 9आव फरायगासिनो दं। बिब' फंबाया राहा गैयै जानो गोनां जादों। बिनिखायनो सानैबो इयुननि जिउआ सिलिंखार जाया बिनि थाखाय जायगानि एमएलए रेक्कुबुद्दिन आहमेद सरकार, जायगानि दोलो आफाद आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम सानैबो बिब' फंबाया गुवारै खावलायदों। 6थियाव दङ। ड्राग्स बायनो थाखाय बाइक खावनो नाजायो सेंग्राया। बिश्वनाथ सारियालिनि बामगावआव हराव रायजोआ हमो सासे ड्राग्स लाग्रा सेंग्राखौ। मटर साइकेल सिखाव खालामनो नाजानाय समावनो जायगानि रायजोआ सेंग्राखौ हमनानै बोयो आरो थालासि खालामनायाव सेंग्रानिफ्राय सिरिन्ज आरो फेग्रा मुवा बोखाङो। लोगो लोगो जायगानि रायजोआ बिश्वनाथ सारियालि पुलिस थानायाव खौरां होनायाव सेंग्राखौ लानानै थाङो। सेंग्राया फेनानै थाखानायनि थाखाय पुलिसा हराव फाहामसालियाव थिसनो। हमजानाय सेंग्राखौ नावपुरनि जितेन हाजरिका होननानै मिथिहोनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।